बे बरिं खुरजेननो नागिरनायावनो नेशनेल पार्क सिङाव बेआइनि भाबै इनक्रोच खालामनानै थानाय गासै सुबुंफ्रा फैनानै बेखौ माने बादा होफैदों। सरखारि खामानियाव बिथांमोनहा बादा होफैदों। बेयो मोनसे माने आयेननि बेरेखा हाबा जादों। सरकारनि खामानिफोरखौ बेबादि आयेन बेरेखायै माने जबरदस्ति माने होबथानो नाङा। जोंखौ नायनोबो फैयाखै, रावबो जोंखौ हेफाजाब होआखै, खिन्थु माने जोबथेसालिनि माने आलासि जानानै फैदों आरो न' गोजानि आलासि जाहैनांदों मैदोम बसुमतारिया। दा मेन खोथाया आङो बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव आङो मैदोम बसुमतारिया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो माबा मोनसे बाथ्रा बुंदोंना, बेनि थाखाय जोङो माने न' गोजानि आलासि जानो गोनां जायो। बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन, खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै। बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों दिनै बर' हारियाहाय, नङा होमबा, जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों, बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों। बा खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै आं नोंसोरजों सावरायनो थाखाय मोननै भिडिअ लानानै फैदों। मोनसेया जाहैबाय बावैसो जानानै थानाय सिखोनाझार हाग्रायावहाय फरेस्टफोरजोंहाय दावराव दावसि सोमजिनाय, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जेलनिफ्राय गबोनाय मैदोम फंबायनि सायावहाय। दिनै आं बेखौनो नोंसोरजोंहाय सावरायनोहाय आखायाव लादों। बे समाव जोङो नैबे सावगारिखौ नायनानै लादो रायजो राजा नोंथांमोन। गोजौआव दङ जाहैबाय हाग्रा दानफायनाय, गाहायाव दङ जाहैबाय हाग्रा बिफाननि मन्थ्रि। दा बिसोरखौ लानानैनो आङो दिनैनि समावहाय बाथ्राखौ सावरायलायदों। जों बयबो मिथिगौ हाग्राखौ मानो दानफायदों ना, आरो दानफायनो मोना, आरो हाखौहाय बेबायदि आयेन बेरेखा आवग्रिनानै लाबाय थानो मानो गोसो जायो बर'फ्रा। बुंनो थाङोब्ला जोंनो हाग्राखौ नांगौ। हाग्रा गैयाब्लानो जोंनि थांनानै थानायाबो गोब्राब, बेखौ जों बयबो मिथियो। थेवबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो सासे बेराफान बायदि जानानै दङ। बेराफानखौ जेब्लानाखि फोजोबस्रांदोंमोन, बिनि उनावसो दंफां लाइफाङा थांनानै थादों। थिग बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावहाय पलिटिक्सखौ लानानै दिनै हा दखल खालामनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय जाय हाखौ दखल खालामदों, बै दखल खालामग्रा बिगोमाफ्रा बांसिनानो हा गोनांखा। नंगौना नङा बुंलाय रायजो राजा नोंथांमोन? जायफ्रा हा हु गोनांखा बिसोरो दखल खालामदों, लिभार दैथायहरनानै बिगोमा बानायदों, आरो बैसोरनोहाय एसे एनै माखासे मोननो गोनां बान्थाखौहाय होदों। बेबायदिसो खामानि मावनाय आङो नुनो मोनदों रायजोफोर बर'फोरनि गेजेरावहाय। दा नोंथांमोना नुदोंना बावैसो जानानै थांनाय सिखोनाझार हाग्रामायावहाय एन्टि कचिं सेन्टार गायसननो थाखाय बेयावहाय मोनसे मा होनो दंखल खुरदोंमोन। दंखल माने बरवेल बानायदोंमोन बेयावहाय। नाथाय बे बरवेल बानायनायावहाय सोंख्रावहैनाय रायजो राजाफोरखौहाय DFOआ मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय। नंगौना नङा आं बेखौ बुंलायनाङा। दिनै जोङो साहा थानाय भुटान हादरनि साखाथियाव जे सिखोनाझार हाग्रा दङ, जेरावहाय जोङो देबादाङि रैसुम्बुरि होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिखोनाझार हाग्राया नेशनेल पार्क फोसावजाबाय। नेशनेल पार्क फोसावजानायनि थाखाय हिंसा खालामनानैहाय UPPLखौ गाज्रि मोननानै बे हाग्राखौहाय आयेन बेरेखा जबरदस्ति लानो नाजादों नामा अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा? UPPL पार्टिखौ मोजां मोननै मानसिफ्रा बेफोर खामानिखौ मावदों नामा दिनैनि समावहाय? सरखारनिबो आखाइ दङ नामा बेयावहाय? सरखारनि जुदि आखाइ गैयाब्ला बेबायदि मानो साधारन पाब्लिकफ्रा बेबायदि दावराव खालामनो हाखो? बिगोमा गैयैयाव सैमा सोंख्राव फैनाय, बे बाथ्राखौ बुंदों DFO। नंगौना नङा? नंगौ, थार बाथ्राया। बिगोमा गैयैयाव सैमा सोंख्राव फैनाय। जाय हाया सरखारनि, बे सरखारनि हाखौहाय रैखा होनो थाखाय कचिं सेन्टार बेयावहाय गायसननो नागिरदों, बेखौ मानो बादा होदों? बे रायजो राजानि गोरोन्थि नंगौना नङा? आरो बे दै खुरनाया, जाय दैखौहाय बिसोरो बेयावहाय खुरनो नागिरदों, बे दैया लिगेलि थाग्रा सुबुंफोरनि थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय हयथ' मोजांनि खामानि जागौमोन।
रायजोफोर जों बुजिलायदो बर' रायजो राजा नोंथांमोना दा बे बेलायाव आंखौ बुंगोन साला गावहा हा दंखायो खोमा बेखायनो होनना बयहाबो हा दङ बर'हा गावहा हा दंखायो नङा बयहाबो बर'फोरहा हा दङ नाथाय मा खालामो बर'फ्रा 20-25 बोसोर मोनसे हायावहाय थानानैहाय मैगं थाइगं आबाद जायाब्ला बेखौ ज्राव फाननानै नन एसटि फोरनोहाय दाम खम समावनो फाननानै गुबुन हादान नागिरो बेयो बर' हारिनि आखल आखु रायजो राजा नोंथांमोन आं नंखाय बुंदों नामा सोनाब गवालपारा सोनाबलाय खोला गवालपारानिफ्राय लानानै भुटान हादरसिम बर' रायजो राजानि हामोन नाथाय गवालपारानिफ्राय लानानै भुटानसिम नन ट्राइबेलफोरखौहाय बेयावहाय सोसननानै दोननो बर' हारिया दिनैहाय नाजाबाय थानायसो जोङो दैदेनगिरि लिडारफोरनिफ्राय नुगासिनो दङ आरो लोगोसे बर' रायजो राजाफ्राबो बे खामानिखौनो मावगासिनो दङ रायजोफोर दिनै गवालपारायाबो जोंनिमोन दा गवालपाराखौबो फाननानै गारबोजोबबाय दिनै क'क्राझाराव फैबाय क'क्राझारावबो गासैबो नन ट्राइबेलफ्रानो बायै लाजोबबाय अब्ला रायजो राजा नोंथांमोन चिराङा दिनैहाय थाङै भुटान नांहैबाय हाग्रायानो गैला दा इलिगेलि इनक्ल'ज खालामनाय मानसिफोर गुबुन जाथिफोरबो दङ दा नोंथांमोना बुङो गुबुन जाथिफोरखौ होखारा बर'खौ मानो होखारदों न'खरनि मानसियानो दाय मावग्रोयोब्ला बै बाहेरानि मानसिया दाय मावनाय नङा खोमा रायजो राजा नोंथांमोन दिनै बर'आनो सिगां आवगायग्रोयो दा बर'खौहाय हमथानो हाब्लासोना जों बाहेरानि मानसिखौ हमथानो हागोन ना बेखौथ' जों साननांगोन माथो आरो बे सिखनाझार हाग्राया नेशनेल पार्क फोसावजाखाबाय दिनै बहा उन्दुनानै दङ हाग्रा बिफाननि मन्त्रि फानिराम ब्रह्मआ बबेयाव उन्दुनानै दङ पलिटिक्सनि बेलायाव थाखा फैसा बुथुमनायाव मोखां सोमदों ना नुनानैबो नुयै बायदि सिरि थादों नैबेखौसो कुइसन खालामो आं रायजोफोर दा आंनि बुंनायाव नोंथांमोना गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय नैथियाव आं बुंगोन सासे मैदोम बसुमतारी नोंथांमोना नुखादों सावथाल दावराव समावहाय सानैसो गावनि लोगोफोरखौ लानानैहाय सिगिनाय दा नैबे बेलायावहाय आङो भिडिअ बानायनोबो सानदोंमोन नाथाय बानायथ'ला होननानै सिरि थादों नाथाय जेलनिफ्राय गबोनाय नुनानै आङो बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनोसै गाज्रि मोननाङा आं बेखौ गाज्रिबो मोना नाथाय बाथ्राया जाहैबाय सिमा बारनो नाङा खोथा बाथ्रा बुंनायावहाय रागा जोंदों होननानैहाय गाज्रि खालामदों होननानैहाय गावखौनो सिमा बारनायनि बाथ्राफोरखौहाय बुंनो नाङा बेयो आयेन बेरेखा दिनै गाबोन जोंनि भारतआ आयेनजों सोलियो जोङो गावखौ दादागिरि दिन्थिनानैहाय माब्लाबाबो देरगानो हाया रायजोफोर दा मैदोम फंबायखौ आं बुंदों अलखदनि समावहाय जोंनि बर' जाथिया माब्लाबाबो सापर्ट खालामा मैदोम फंबाय नोङो बुथार जायोब्लाबो बुजायोब्लाबो नोंखौहाय बै समावहाय मदद खालामनाय नङा बेखायनो सानै हयै बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय बुङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दिनै नोङो जेलनिफ्राय गबोबाय दा नोङो बुजिबाय नंगौना नङा रायजोफोर बेखायनो आं साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय बुङो जायफ्रा ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो फेसबुक बानायो इउटुब बानायो नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बुङो नोंनि बुंनांगौखौहाय नोङो बेसेबांखिनि बुंनांगौ बुंनो हायो नाथाय सिमा दाबा रायजो राजाफोरजोंहाय गनायजाथावै बाथ्रा आरो रायजो राजाफोरजोंहाय गाज्रि मोनजानाय बाथ्रा नैबेफोरबायदि बाथ्राखौहाय नोङो बुंनानै गावखौनो साबसिन होननानै साननानै माब्लाबाबो दाला नङाब्ला नोंखौहाय रावबो मदद होफैनाय नङा दिनै नोंथाङा बुंदोंना आंखौ रावबो नायफैयाखै नोंनि असे लोगोआबो नोंखौहाय नेवसिगारगोन बेखौहाय नों साननाया मोजांखा अब्ला रायजो राजा नोंथांमोन आंनि भिडिअ बुंनायावहाय माखासे बाथ्राफ्रा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो मैदोम फंबाय नोंनि भिडिअ बानायनायनि थाखाय आङो निमाहा बियो नोंखौ आं सानदों बेबायदि दाजाथों होननानैहाय रायजो राजा नोंथांमोना साफ्रोमबो मिथिखागौ जोंनि बर'आ जानाय लोंनायाव ज' नाथाय मावनाय दांनायावहाय आलादा मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दिनै बर' हारिया खौसे जानायमोनब्ला मैदोम फंबायाबो बेबायदि जानाय नङामोन
जेलावबो थांनाय नङामोन। नाथाय जोङो नुयो गुबुन जाथिया खौसे, गुबुन हारिनि मानसिया माबा मोनसे जायोब्लानो मोस्रोमफोर बायदि ज' बासिनो, नाथाय जोंनि बर' हारिया लामा साइडआवहाय बुजादोंब्लाबो बेखौहाय नायख्लेंनानै फैगोन। बेबायदि आखुआ बर' जाथिनाव दङ। बेखायनो आं सानो साफ्रोमबो सुबुंफ्रा सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।